मोनसे दुखुनांथाव खौरां सानसेयावनो साथाम फरायसाया फरायसालियाव थांनाय सोलायैनो गोमानानै दं। थांनाय समबाराव थामहिनबा 1 आगस्ट खालाराव सनितपुर जिल्ला तेलामारा जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय 1 नं बामोनफुख्रिनि साथाम फरायसा हृदय ज्योति बर', शरद तरी आरो रुपज्योति बर' मुंनि थाखो 9 आव फरायबाय थानाय फरायसाफोरा गोमानानै दं। ओनसोलाव बेबायदि साथाम फरायसा गोमानायखौ लानानै सोमोनांनो गोनां जादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय समबाराव फरायसालियाव थांनो होननानै साथामबो जयै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय फरायसालिसिम सौहैयाखै आरो फरायसाफोरनि साथामनिबो साइकेल आरो लेखा लामायाव गारना गालांजोबनाय थासारियाव मोननाय जादों होननानै फोरमायो। आरो बे समाव गावनि गथ'नि गोमानायखौ लानानै रायजो राजानिफ्राय मदद बिबाय बायनांगौ जादों। सोरबाफोर फटकआव होनाय साथाम गथ'फोरखौ बहाबा नुसनबायोब्ला 7638053278 जानबुं नङाव खौरां हरनो दुखुथिया नखरा रायजो राजानिसिम खावलायहरो। मोनसे दुखुनांथाव खौरां सानसेयावनो साथाम फरायसाया फरायसालियाव थांनाय सोलायैनो गोमानानै दं। थांनाय समबाराव थामहिनबा 1 आगस्ट खालाराव सनितपुर जिल्ला तेलामारा जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय 1 नं बामोनफुख्रिनि साथाम फरायसा हृदय ज्योति बर', शरद तरी आरो रुपज्योति बर' मुंनि थाखो 9 आव फरायबाय थानाय फरायसाफोरा गोमानानै दं। ओनसोलाव बेबायदि साथाम फरायसा गोमानायखौ लानानै सोमोनांनो गोनां जादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय समबाराव फरायसालियाव थांनो होननानै साथामबो जयै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय फरायसालिसिम सौहैयाखै आरो फरायसाफोरनि साथामनिबो साइकेल आरो लेखा लामायाव गारना गालांजोबनाय थासारियाव मोननाय जादों होननानै फोरमायो। आरो बे समाव गावनि गथ'नि गोमानायखौ लानानै रायजो राजानिफ्राय मदद बिबाय बायनांगौ जादों। सोरबाफोर फटकआव होनाय साथाम गथ'फोरखौ बहाबा नुसनबायोब्ला 7638053278 जानबुं नङाव खौरां हरनो दुखुथिया नखरा रायजो राजानिसिम खावलायहरो। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।